जोबोद गोजोननायनि सान नैबे जोङो हाब्रुबारि वार्ड नाम्बार 8 बाहाय दिनैयै क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलि अफिस बेखेवनाय जादों आरो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे बेखेवनायनि खाफालखौ आं मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो आंनि हामलायनायखौ बावदों आरो जोंनि बाहाय जेसेबां क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि जेसेबां जोंनि सोद्रोमा बिथांमोन दङ आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारिजों लोगोसे जेसेबां सोद्रोमा बिथांमोन दङ बिथांमोनखौ आङो हामलायनाय बावो आरो साबायखर बावो आङो जोबोद माने गोजोननाय मोनदों आरो फैगौ समावहाय नैबे मावखुलि बा नैबे अफिसावहाय जोंनि बर' साहित्य सभा प्राइमारि कमिटि नैबे क'क्राझारनि प्राइमारि कमिटिया बाहाय मोजाङैनो थुनलाइनि बा सोरजिनायनि खामानिया मोजाङैनो मोजां जागोन आरो बयखौबो थुलुंगा होगोन नैबे एरिया बा जोंनि क'क्राझार प्राइमारि बर' साहित्य सभानि कमिटि जानानै जोंनि नैबे एरिया ओनसोलनि मानसिफोरखौ नैबे जोंनि क्रिएटिभ एक्टिभिटिस बा जोंनि सोरजिलु थुनलाइ दानाय सोरजिनाय बा बर' समाजखौ मोजाङै गोख्रों खालामनायाव थुलुंगा होगोन होननानै माने बिथांमोनखौ आङो माने गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथियो माने मावफुंनो हागोन होननानै आङो मिजिंथियो आरो फैगौ समावहाय जोबोद जोंनि समाजनि थाखायबो गोख्रों समाज दानायावबो नैबे अफिसा माने बिबानखौ लागोन होननानै आं सानो आरो बिथांमोनखौ आरो आं फिन फिरिगासे हामलायनायखौ बावो आरो जोंबो जेब्लाबो थाबाय थागोन आरो नैबे माने समायना जाथों जाहाथे नैबे जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा समायना जाथों बेखौबो जोङो जयै जयै मावलायलायगोन आरो जाहाथे बयनिबो नोजोर बोनो हायो बेखौबो जोङो मावलायलायगोन आरो जाहाथे फैनानै बाहाय बयबो मोनसे माने गोसो गुदुङै फैनानै जोंनि नैबाहाय थुनलाइ सोरजिनाय समाज दानायाव जाहाथे माने आवगायबोयो बेखौ मिजिंथियो आरो बयनिबोसिम खावलायो गोजोन्थों दिनै जोबोद गोजोननायनि सान नैबे जोङो हाब्रुबारि वार्ड नाम्बार 8 बाहाय दिनैयै क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलि अफिस बेखेवनाय जादों आरो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे बेखेवनायनि खाफालखौ आं मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो आंनि हामलायनायखौ बावदों आरो जोंनि बाहाय जेसेबां क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि जेसेबां जोंनि सोद्रोमा बिथांमोन दङ आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारिजों लोगोसे जेसेबां सोद्रोमा बिथांमोन दङ बिथांमोनखौ आङो हामलायनाय बावो आरो साबायखर बावो आङो जोबोद माने गोजोननाय मोनदों आरो फैगौ समावहाय नैबे मावखुलि बा नैबे अफिसावहाय जोंनि बर' साहित्य सभा प्राइमारि कमिटि नैबे क'क्राझारनि प्राइमारि कमिटिया बाहाय मोजाङैनो थुनलाइनि बा सोरजिनायनि खामानिया मोजाङैनो मोजां जागोन आरो बयखौबो थुलुंगा होगोन नैबे एरिया बा जोंनि क'क्राझार प्राइमारि बर' साहित्य सभानि कमिटि जानानै जोंनि नैबे एरिया ओनसोलनि मानसिफोरखौ नैबे जोंनि क्रिएटिभ एक्टिभिटिस बा जोंनि सोरजिलु थुनलाइ दानाय सोरजिनाय बा बर' समाजखौ मोजाङै गोख्रों खालामनायाव थुलुंगा होगोन होननानै माने बिथांमोनखौ आङो माने गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथियो माने मावफुंनो हागोन होननानै आङो मिजिंथियो आरो फैगौ समावहाय जोबोद जोंनि समाजनि थाखायबो गोख्रों समाज दानायावबो नैबे अफिसा माने बिबानखौ लागोन होननानै आं सानो आरो बिथांमोनखौ आरो आं फिन फिरिगासे हामलायनायखौ बावो आरो जोंबो जेब्लाबो थाबाय थागोन आरो नैबे माने समायना जाथों जाहाथे नैबे जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा समायना जाथों बेखौबो जोङो जयै जयै मावलायलायगोन आरो जाहाथे बयनिबो नोजोर बोनो हायो बेखौबो जोङो मावलायलायगोन आरो जाहाथे फैनानै बाहाय बयबो मोनसे माने गोसो गुदुङै फैनानै जोंनि नैबाहाय थुनलाइ सोरजिनाय समाज दानायाव जाहाथे माने आवगायबोयो बेखौ मिजिंथियो आरो बयनिबोसिम खावलायो गोजोन्थों दिनै जोबोद गोजोननायनि सान नैबे जोङो हाब्रुबारि वार्ड नाम्बार 8 बाहाय दिनैयै क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलि
अफिस बेखेवनाय जादों आरो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे बेखेवनायनि खाफालखौ आं मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो आंनि हामलायनायखौ बावदों आरो जोंनि बाहाय जेसेबां क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि जेसेबां जोंनि सोद्रोमा बिथांमोन दङ आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारिजों लोगोसे जेसेबां सोद्रोमा बिथांमोन दङ बिथांमोनखौ आङो हामलायनाय बावो आरो साबायखर बावो आङो जोबोद माने गोजोननाय मोनदों आरो फैगौ समावहाय नैबे मावखुलि बा नैबे अफिसावहाय जोंनि बर' साहित्य सभा प्राइमारि कमिटि नैबे क'क्राझारनि प्राइमारि कमिटिया बाहाय मोजाङैनो थुनलाइनि बा सोरजिनायनि खामानिया मोजाङैनो मोजां जागोन आरो बयखौबो थुलुंगा होगोन नैबे एरिया बा जोंनि क'क्राझार प्राइमारि बर' साहित्य सभानि कमिटि जानानै जोंनि नैबे एरिया ओनसोलनि मानसिफोरखौ नैबे जोंनि क्रिएटिभ एक्टिभिटिस बा जोंनि सोरजिलु थुनलाइ दानाय सोरजिनाय बा बर' समाजखौ मोजाङै गोख्रों खालामनायाव थुलुंगा होगोन होननानै माने बिथांमोनखौ आङो माने गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथियो माने मावफुंनो हागोन होननानै आङो मिजिंथियो आरो फैगौ समावहाय जोबोद जोंनि समाजनि थाखायबो गोख्रों समाज दानायावबो नैबे अफिसा माने बिबानखौ लागोन होननानै आं सानो आरो बिथांमोनखौ आरो आं फिन फिरिगासे हामलायनायखौ बावो आरो जोंबो जेब्लाबो थाबाय थागोन आरो नैबे माने समायना जाथों जाहाथे नैबे जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा समायना जाथों बेखौबो जोङो जयै जयै मावलायलायगोन आरो जाहाथे बयनिबो नोजोर बोनो हायो बेखौबो जोङो मावलायलायगोन आरो जाहाथे फैनानै बाहाय बयबो मोनसे माने गोसो गुदुङै फैनानै जोंनि नैबाहाय थुनलाइ सोरजिनाय समाज दानायाव जाहाथे माने आवगायबोयो बेखौ मिजिंथियो आरो बयनिबोसिम खावलायो